खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव आथिखालनि बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोनि सायाव बाथ्रा बुंदोंमोन। थामहिनबा मैयासो उदालगुरि जिल्लायाव माखासे मानि हाबाफारि बेखेवनायनि गेजेरजों इउपिपिएल राजखान्थि दोलोआ माबे हादोरनिफ्राय फैनाय बा माबे हादोरनि बेखौ लानानै बाथ्रा बुंदोंमोन। थारैनो नंगौ, बे समाव आथिखालनि बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन दि इउपिपिएल राजखान्थि दोलोआ जाबाय रासियानिसो होननानै आरो बेखौ लानानै दिनै फिन जाथाय होबावदों हाग्रामा महिलारि। थामहिनबा आथिखालनि बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि रासियानि इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ रासियानि बुंनायनि सायाव बारग' बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फिन जाथाय होदों। हाग्रामा महिलारि बिथाङा थामहिनबा आथिखालनि बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि सा साज्रां बाथ्रा बुङो, थुलुङा मन्तब्य होननानै बुंदों। बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जे गोदोनिफ्रायनो सा साज्रां बाथ्रा बुङो आरो बेफोरबायदि दैदेनगिरिफोरजों बेफोरबायदि बाथ्रायाव हारिया जौगानाय फैया, ओनसोला जौगानाय फैया, रायजो राजानिबो जेबो जौगानाय फैया होननानै बुंदों। लोगोसे नैथि बाथ्राया जाहैबाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुङा होननानै बुंदोंमोन। थामहिनबा बिटिसिनिखौसो खालामगोन, जाय बिटिआरखौ गोरोबथा खालामदोंमोन, सागान खालामदोंमोन, बिसोरसो बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन आथिखालनि बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा। बेखौबो फिन जाथाय होदों बारग' सीएम प्रमद बर' बिथाङा फिन जाथाय होदों दि बेफोरबायदि दैदेनगिरिफोरा दायित्व गैयै मानसिनि दायित्वहीन मानसि होननानै बुंदों, जेराव जेबो दायित्व गैयै लिडार, दायित्व गैयै दैदेनगिरि होननानै बे समाव बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथांखौ। बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुङा बुंनायखौ लानानै बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दिनै इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बाइक टुर हाबाफारि एबा बाइक दावबायनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथाङा सासे दायित्व गैयै, दायित्वहीन दैदेनगिरि होननानै बे समाव बाथ्रा बुंदों प्रमद बर' बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा माबायदि थुलुङा मन्तब्य, थामहिनबा सा साज्रां बाथ्रा बुङो आरो बेफोरजों जेबो रायजोआ डेभेलप जाया, जेबो जौगानाय जाया, लोगोसे दायित्वहीन होननानै माबोरै बिथांनि सायाव बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोना लादिनि। দেখা গৈছে যে কালি বৰ্তমানৰ সিএম হাগ্ৰামা মহিলাৰী কৈছে ইউপিপিএল দল ৰাছিয়াৰ দল, কি ক'ব এই ক্ষেত্ৰত? তেখেততো এইবিলাকে কৈ থাকে, তেনেকুৱা কৈয়ে তেখেতে ভাল পায়, টুলুঙা মন্তব্য কৰা, যি টি কথা কোৱা, সেইটোৱে তেখেতৰ কেৰেক্টাৰ হয়, এইটোতো চেঞ্জ কৰা নাই। এইটোৰ দ্বাৰা আমাৰ একো লাভো নহয়, এইটোৰ দ্বাৰা আমাৰ একো লজো নহয়, এইটো সমাজৰো একো লাভো নহয়, লজো নহয়। তেখেতক তেনেকুৱা ব্যক্তি বুলি জানে আৰু চবে। আৰু দেখা গৈছে যে যিহেতু এপছুৱে ইতিমধ্যে এটা ডিমাণ্ড লয় যে বিটিআৰ চুক্তি পুংখানুপুংখভাৱে ৰূপায়ণ হ'ব লাগে বুলি আন্দোলন কৰিছে বা প্ৰতিবাদ কৰিছে, তেনে ক্ষেত্ৰত তেখেতে কৈছে যে যিসকলে বিটিআৰ চুক্তি কৰিছে তেখেতসকলে এইবিলাক কৰক, আমি কৰিবলৈ নাই। এই কিন্তু এটা দায়িত্বহীন মানুহৰ বক্তব্য। দায়িত্বহীন মানুহে তেনেকুৱা কথা কয়। এতিয়া বিএছচি চুক্তি হৈছে, বিটিচি চুক্তি হৈছে, বিটিআৰ চুক্তি হৈছে, বা আমাৰ কাৰণে বা এই অঞ্চলৰ কাৰণে কিবা এটা হৈছে, এইটো সকলো কাম এইটো শলাগ ল'ব লাগে বা এইটো ৱেলকাম কৰিব লাগে বা ইয়াৰ ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ কাৰণে চবেই কাম কৰিব লাগে। যদি এইটো কোনোবা ইগন'ৰ কৰিছে, এইটো দায়িত্বহীন মানুহৰে কথা। যিহেতু ইণ্ডিয়াত আপোনালোকে ইতিমধ্যে চৰ্চা চলিছে, ইণ্ডিয়াৰ পৰা ওলাই আহিব, এনেকুৱা একো সিদ্ধান্ত হোৱা নাই। পৰৱৰ্তী সময়ত যেতিয়া আলোচনা হ'ব, সিদ্ধান্ত হ'ব, আপোনালোকক জনাই দিম।